हेल' फ्रेन्ड्स बड' निउस इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां। BTCनि सोलोंथाइ बिफाना सा 240 टेट उथ्रिसारनाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो थिसननाय रानदों। दिनै क'क्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गोजौ फरायसालि आरो हायार सेकेन्डारि फरायसालिनि टेट आनजाद उथ्रिसारनाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो BTCनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गासै सा 240 बिजाथिफोरनो थिसननाय राननानै होयो। बे हाबाफारियावनो BTCनि मावफुं सोद्रोमा अरुकुमार दे सम्पक, मावफुं सोद्रोमा डक्टर नीलचर गियारि, उकिल मुसाहारि, रन्जित बसुमतारी आरो BTCनि सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि अमरज्योति बर्मनजों लोगोसे डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ बाहागो लायो। बे बुब्लियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि आसामाव फोरोंगिरिनि जेंनाया केन्सार बेराम बायदि जाबाय, नाथाय केन्सार बेरामखौ आजिखालि सोखानो हायो। बेनि गुबै ओंथिया जादों फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ आथिखालाव सोरखारा सुस्रांनो हायो। फोरोंगिरिया साख्रि नङा, नाथाय बेयो समाजनि मावनो गोनां खामानि। समाजाव फोरोंगिरिफोरनि मानदान्दाया जोबोद गोजौआव होनना साफ्रोमबो गोदानै फोरोंगिरि बिबान रुजुननाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरखौ साबायखर बावो आरो माबोरै सोलोंथाइ बिफानखौ BTR ओनसोलाव राफोद खालामनांगौ बेनि थाखाय गोख्रों खामानि मावलांगोन होनना रोखा बुंथियो। मख'नो गोनांदि खौरांगिरिनि सिगाङाव BTCनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावो दि BTCनि गुबुन गुबुन बिफाननि लांदां जानानै थानाय साख्रिनि मासियाव फैगौ दानथामनि गेजेराव थिसनथाइ होगोन होनना बिनि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं होनना रोखा बुंथियो। लाभलिना बरग'हाया टकिअ अलिम्पिकआव सन्मान लानानै न'आव सफैबाय। लाभलिना बरग'हाया दिनै फुङाव लकप्रिय गपिनाथ बरदलै बुहुमनां बिरखं गाथोनाव सफैबाय। बिथांखौ बरायनो बिरखं गाथोनाव गोजा कार्पेट बनायखौ नुनानै गावनि मोदैखौ लाखिनो हायाखै। बिथांखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रिफोरा बरायहैयो। लाभलिना बरग'हाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव बुङो, आं जोबोद मोजां मोनबाय आसामनि सुबुंफोरनिफ्राय बेबायदि अननाय आरो बरायनायनि थाखाय। आं गोसोजों गासैखौबो साबायखर बावो। आं बोसोरसेनि उनाव न'आव फैदों। आं जोबोद मोजां मोनबाय गावनि जोनोम हादरसायाव सफैना। आं दुखु मोनोदि सना लाबोनो हायाखै, नाथाय आं इयुनाव नाजागोन। लाभलिनाया बेनि उनाव गुवाहाटीनि ताज बिमानस्थानसिम थाङो। मख'नो गोनांदि बेखौ श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव आसाम सोरखारा बरायगोन। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो थागोन होननानै खौरां मोननाय जादों। भारत हादरनि गा-77थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सहराव सिबस्रांनाय हाबाफारि बानजायदों। फैगौ 15 आगस्ट रबिबार बारायखालि खुंफुंजागोन भारत हादरनि उदांस्रि सान। बेखौनो नोजोर होनानै BTRनि गोबां नोगोर सहरफोराव खुंफुंनो थियारि जानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि बानजायनायाव क'क्राझार सहराव हादरनि गा-77थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आजादी का अमृत महोत्सव सानाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि लांगोनायाव थानाय दाखोर दालाफोरखौ सिबस्रांनाय हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि MM दाहाल, मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, सार्केल अफिसार राहुल फुकन आरो BTCनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा उइलसन हास्टेआ बाहागो लायो। बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनाय सा 274 बारग' NDFB केसखौ बोखारबाय, जाय बिथांमोना हारिनि एबा हादरनि थाखाय जुजिनानै केस जानानै दं। बिनिनो बारग' NDFB गासै 274 सानि केसआ उइद्र' जाबाय। लोगोसे जायफोरा थाबोबावदों बिसोरनि केसआ थाबैनो उइद्र' जागोन होनना BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों। लोगोसे बिथाङा बुंदों, मोजां हाबा मावबाबो सोरखारखौ साबायखर बावग्रा रावबो एक्स NDFB गैया होननानै। बाइक आरो गारि सालायनायाव बयबो सांग्रां जा। दायो खौरां बिजोंनि जोहै ट्रेन्सपर्टेसन डिपार्टमेन्टआ थि खालामनानै होखानाय स्पिड लिमिटनि सोरबाफोर गोख्रैसिन गारि सालायोब्ला CC केमेरा आरो इन्टारसेप्टरनि गेजेरजों बेखौ हमनानै लोगो लोगो जुरिमाना फोनांनायनि इ-चालान मेसेज बै बिथांनि मबाइल फनाव थांगोन आरो बेखौ थि समनि गेजेरावनो होआब्ला बिथाङा गोबां मिथिफेरि खैफोदाव गोग्लैगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। BTRनि चिफ प्रमद बर'आ दुखुथिया नखराव खौरां लाहैदों। क'क्राझार जिल्ला आमगुरि सालाकाथिनि सपन कुमार बसुमतारीनि नखराव प्रमद बर'आ दावबायना मेगन नुयै सन्जिता बसुमतारीनि हालोदखौ खौरां लायो। माबाफोर जों मदद खालामनांगोन माबा सानदों नामा बिदि? जिरायनानै बुंसै दावहाय दानि गभर्नमेन्टनि सासनगिरि देरसिन मानसियानो आगान होफैदों आंनि न'खरखौ बिहामजो। आं बेखौ मोजां मोनो आरो आं दा लुगैनाय खारना जाहैबाय नैबे आंनि फिसाजो हिन्जावनि इयुनखौ मोजां खालामनो
हागौबा साननानै नाजानाय जादोंमोन सार सोंना नायनि दे डाक्टारनो दे सोरजे एसे भिडिअ खालामना लासो गथ'खौ आं डाक्टारनो सोंना नायनि दे हायोबा नाजा दे आरो गुबुन दै टयलेट दङ टयलेट होदों फायखाना दं दै लोंनाय दैयालाय दैया जोंनि बे एरियायावनो दैखर दैया सोलिला सार सोलिया मोजां नङा बै एनटिपिसिनि थावानो हासिंसो फैनानै निजिमा थावानो गोजावलायो दैयाव दैखौनो गोजाव फैयो सार थिखल नांगौ दैखराथ' बारा गोथौ नङा खोमा दैखरा थाब मोनखागोन सार बेनिखायनो माबा फैयो दैखरा थाब मोनखागोन स्टुडेन्ट टाइमाव एबसुनि सासे हौवाफोर सारि बोसोर खाथिनानै हाबा जाफैदों स्कुलाव माबायाव एबसु अफिसावमोन दा मा बुंनो नागिरदों दा आं बेखौ आवगायाव जाय रादाबा एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बटमाव थुना अलाव होनानै ला जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि गोजोन्थों।